गिदिर एबारना एसे जायगायाबो नै ओंखामा गोलैखागोन हरबाव Oh my god थांगासिनोलाय नेक्स्ट लकेसनाव जा गिलिर जाखाबाय हेलो लोगोफोर वेलकाम बेक टू इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खेबसेबाव होनाय थाबाय जुदि दिनै भिडिअ नोंथांमोना मिथिखाबाय जों बुरजा ना हमगोन आरोना दिनै ओमफ्राय नै फार्स्टआवनो ओंखाम जागोना लानोसै ओमफ्राय बे भिडिअखौ आं हरफिनदों लोगोफोर आरोबाव माने स्ट्रिक जादोंमोन नालाय गाइडलाइन्स जानानै दाननाय जादोंमोन ओमफ्राय सप्तासे भिडिअ होनो हायाखैमोन नालाय ओंखायनो नोंथांमोना जाय जाय नायनो गोसो नायफिनदो ओमफ्राय स' दायो भिडिअखौ स्टार्ट खालामसै सोरबा नुवाखै जानो हागौ जोंनि ना हमनायखौ स' नोंथांमोना नायलांदो दिनैनि ओंख्रियानो जाहैबाय मटनमोन आरोना जानानै ओंखारलांसै नाया नाय लोगोफोर जालायबाय जोंना सारनो नागिरदों आरोना बेखौ बाबाया बैहाबो दं नै गोसोम गोसोम दोखा दोखा लोखौनै मा सारनाय जाखोरा बेलाय माखाय फिसा फिसा बारलांजोब्बायसो सानसैलाय फोरानसै नै लोगोफोर लांफैलायबाय फोराननो थाखाय ना गासैयाव बेसेबांबो मोनखायो लोगोफोर Lagaw habab Đây, सारबावबाय आरोबाव कन्ट्रल हाला लोगोफोर फैथारदो आयै बिसिबां खनबावनो हारसिं खननो हाला आयै आं हालालै थाथ' खनफैदोलै थांगासिनोलाय नेक्स्ट लकेसनाव दंफांफ्रा मासे साइज लकेसनफ्रा लोगोफोर हाजोआवसो रानग्लिजोब्बाय नै दैया दाउआ नोगोद जादोंलै नोगोद ना दंमोन आइयो जाजोब्बाय बे गिदिर गिदिर दाउबोनो जाजोब्बाय थोस थोस एसे मोना सबावनांगौमोन Oh my god जाखाबाय सोर जाथ'बाय बे साम'खौलाय आयु नक्सा दं साम'आ होस गिदिर एबारना एसे थिखोनोनो हाला
खौनो हाला एबारना एसे गिदिर गिदिरलाय सारनायानो जायाखै नङाबा दंबावोमोन हास मनायानो जा गिदिर जाखाबाय मनायानो जा गिलिर जाखाबाय दंबावोसो Hai. Coba kali deh nih. Baidang sargera. Kon greba जाथारला मेंथारबाय. हाबो मेंबाय. सोर गिलिर जाखाबायलै थिबो. थिखलाय. बिस्किजानो थांसै ला मोखां जाहाबजोब्बाय सान्दुं गोजा हबाल' मोनो नङाबा सारबानो मोनो होनदोरा मोनसे जायगायावनो सारबानो मोनो लास Ini deh baju tapi mau. ओमफ्राय नै लोगोफोरजों ओंखाम उखैनानै आरो ओंखाम जाफिनबाय आरोना माइ बारियाव लकेसनाव माइयावसो जागोन जोङो माइखौ जों हागोन आरोखि जाखांनानै मा बुस्थुलाय बिलानि जायगायाबो ओंखामा गोलैखागोन खस्थ' लोगोफोर खस्थ' ओमफ्राय नै आंना सारलि लोगोमोन आरोना लोगोफोर जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्टआवसो हरबानो जाबाय फाइनालि सफैबाय Boleh? Kasih top. ओइ बेहा बाबाया मा बानायगासिनोथाय नाजों माबा बानायबाय I love fish बानायनो नागिरदों आरोना बाबाया लोगोफोर खादासे जाबाय ओमफ्राय ना फिथिख्रियाबो सुगासिनो खादानै जाबाय जों खादानै सायबाय आरोना लोगोफोर दायो सुगासिनो आरोना खादा गंनै जाबाय ओमफ्राय फिथिख्रिया खिरखासेयानो होनजायो फिथिख्रिया जाहैबाय नाफाम मुस्रा फोराननाय
tomorrow. ओमफ्राय नै जों फुङाव दखानाव थांनायाव मोख्रा मेल्ला नुदोंमोन आरोना बेनि थाखायनो थालिर बायनानै नै होजोबनोसै आरोना बिसोरनो जेबो मोनजाया सिबायफोर नै मेल्ला मोख्राफोर दं आरोना बाबाया नै होगासिनो आंहाथ' गिनानै होआखै बाबाया फार्स्ट होगोन बिनि उनाव आं होगोन खर'आवलाय दे हमखांगोन बे वाव केस बाव जाहैदों नैबेना गैला लोगोफोर होजोब्बाय बैबो जेब्रासो आथिङा बेसे थांनानै जायो बुगाबाव बै गोजाथारनो हर बोरायनो गैला जोब्बाय नै